जिंदाबाद हाना मुजारी जिंदाबाद हाना मुजारी जिंदाबाद सीपीए जिंदाबाद बीटीसीआव बिसायख'थिनि दुंहाव बारहावा दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनि बिसायख'थि फोसावदिं मेल आरो जयनिं हाबाफारि बेबायदिनो तामुलपुर जिल्लानि 27 नं गयबारि ब्लक बीपीएफ दोलोआबो जयनिं हाबाफारि लादों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि बियाबावनो दोलोखौ गोख्रों खालामनो आरो बिसायख'थियाव गोख्रों बाहागो लानो साखाफारा जादों बीपीएफ दोलोनि दैदेनगिरिफ्रा। 27 नं गयबारि ब्लक बीपीएफनि बे जयनिं हाबाफारियाव बीजेपी आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय गासै 100 मददगिरिफ्रा बीपीएफ दोलोखौ मोजां मोननानै जयनिं जाफैदों होननानै फोरमायदों तामुलपुर ब्लक बीपीएफनि आफादगिरि जगेन बसुमतारिया। जोंनियाथ' जयनिं हाबाफारिया सानफ्रोमबो जायो, थेवब्लाबो दिनै नोंथांमोननि मिडियाखौ लानानै जों दिनै बेयाव जुगदान हाबाफारिखौ खालामनाय जादों आरो बेवहाय जोंहा मोनसे बिसास दं। रायजो राजाफ्रा जोङो जेनेबा बिटिसिआव 2020 सननिफ्राय बीपीएफ दला जिरायथ'दोंमोन। बे 5 बोसोर जास्लाबैयावनो हाग्रामा महिलारि सारखौ रायजोफ्रा नागिरफिनदों आरो प्रमद बर'नि किसुमान खामानि मावनायखौ गाज्रि मोनदों। बिनि थाखायनो दिनै जोंथ' सिन्था खालामदोंमोन प्रमद बर'आ जथेस्थ' खामानि मावगोन, बीपीएफ दोलोआ हयथ' बिराद बेक जानानै थासिगोन, हयथ' प्रमद बर'आनो 10-15 बोसोरसो सासनाव थागोन होननानै जों सानदोंमोन। खिन्थु नुबाय बोसोरबा जास्लाबैयावनो दिनै प्रमद बर'खौ रायजोफ्रा गाज्रि मोननो हमबाय। माने गासिबो प्रमद बर'नि माने माखासे मावनाय दांनाय बे मोगथाङाव सफैजोब्बाय आरो बा बिथाङा दिनै नंखाय खोथा बुंनानै मोजां मोनो, नंखाय खोथा बुङै बुङै बिथाङा सासनाव फैबाय। दा नोंथांमोनाथ' खोनादों, सानफ्रामबो बुंबाय थानायखौ खोनादों सुइजारलेण्ड बानायगोन होननानै। खिन्थु सुइजारलेण्डआ बोरै? बिथांनि सुइजारलेण्ड बानायगोन होननाय सोदोबा जाहैबाय हाजो थिखिनियाव दंखल गायनाय ओमफ्राय लैथो गेजेराव बिबार बारि बानायनाय बे सोदोबसो बिनि माबाया। खिन्थु दिनै जों सानदोंमोन जोंनि ओनसोलनि तामुलपुरनि सासे चिफ जानाय हिसाबै तामुलपुराव जथेस्थ' डेभेलप खालामगोन होननानै सानदोंमोन जों। खिन्थु तामुलपुरावथ' डेभेलपआ एकदम जिर', लाथिख', जेबो मावनो हायाखिसै बिथाङा। दिनैहाय बिभिन्न दफायाव बे सुक्ति बिटिआर सुक्तियाव बिभिन्न लिरनाय दंमोन, बेखौ मोनसेबो बिथांमोनहा मावफुंनो हायाखिसै। दा ओंखायनो बुंदों प्रमद बर'ल' नङा, माने इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रानो गासिबो नंखाय बुङो। इउजि ब्रह्मआनो होन, सोरबा रोनगोरायानो होन, सोरबा प्रमद बर'आनो होन, बिथांमोननि टिमानो गासिबो नंखाय बुंग्रा गोजा। ओंखायनो जों सानदों दिनैहाय दिनै गयबारि समस्तियावबो प्रमद बर' बिथांखौ जोङो बिनिफ्राय आउट खालामनो थाखाय दिनै गोबां मानसिफ्रा दिनै जुगदान खालामदों, दिनैबो खालामदों आरो गाबोनबो खालामगोन। जों सप्तायाव खनथामखे जोङो जुगदान खारज'खुसि हाबाफारि लाबाय थादों आरो नोंथांमोना साननैसो उनाव खोनानो मोनगोन गयबारि ब्लकनिफ्रायनो प्रमद बर'नि समस्तिनिफ्रायनो प्रमद बर'जों थाफाग्रा, आखि आगदा थाफाग्रा बिथांमोननिफ्राय गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा जोंजों जइन जानो थांगासिनो दं। जों बिथांमोननि नामखौ जों दिनै बुंथ'वा, बिथांमोना जोंजों थाबैनो जइन जागोन। बिथांनि बियाबावनो माखासे रायजो राजाफोरा सरकाराव गैयाबाबो नोंथांमोननि जा बीपीएफ दोलो बेयाव लोब लोब बाहागो बा जइन जाफैबाय थायो। मा कारनाव जाफैयो? बेथ' साननो गोनां। गभर्नमेन्टआव थानाय राजनितिक दोलोआवसो जइन जानांगौमोन, नाथाय गभर्नमेन्टआव गैयै राजनितिकजों मानो फैखो बेखौ रायजोफ्रा दिनै बासिनानै लादों। प्रमद बर'नि दैदेननाया खुनु बर' जाथि बा बिटिसि ओनसोलनि जेबो डेभेलपनि खामानि मावनो हानाय नङा, खुनु सान्थि पार्मानेन्ट सान्थि लाबोनो हानाय नङा, उन्नयन लाबोनो हानाय नङा, बे खोथाखौ रायजो राजाफ्रा मिथिदों। खारन दिनै नोंथांमोना मिथिगौ, दिनै प्रमद बर' बिथाङा फरायसाफोरनि बिजाबनि केलेंकारियाव गोलैदों, मुस्रि राननाय बा कम्बल राननायनि केलेंकारियाव गोलैदों। जाय डिपार्टमेन्ट शिक्षा माबाया सोलोंथाइ डिपार्टमेन्टआ गावनिनो सोलोंथाइ डिपार्टमेन्टआव मा खालामदों बिथाङा 500 थाखानि लेखाखौ 15,000 दाम बानायनानै बिथाङा बे फैसाखौ जाख्ल'दों। दिनै बिथाङा गाव बुंदों, मा होनना बुंदों बिथाङा, बेखौ इनकुवेरि जानांगौ। सोरखौ इनकुवेरि खालामगोन? डिपार्टमेन्टआथ' मालायनि नङा होमबा, गावनिनो डिपार्टमेन्ट शिक्षा डिपार्टमेन्टआवनो बे जादों। दा बिथाङा सोरखौ इनकुवेरि होगोन? दा बेफोरनो साननो गोनां। बे खोथाफोरखौ थारमाने गोबां इन्टेलेक्सुयेल लेभेलाव, गोरों गोरा लेभेलाव बे सरसा जादों आरो बिनि थाखायनो दिनैहाय सानफा एफा इउपिपिएल दोलखौ गाज्रि मोननानै, प्रमद बर'खौ गाज्रि मोननानै दिनै बीपीएफ दोलोआव एकदमबारे ज' जइन जागासिनो दङ। गयबारि बियाबाव दायो बिजाथि
गैया बा बिजाथिलाय नागिरनानै गोबां सुबुङा फोरमानलाइ होदों दायो बिजाथि फोसावनो माब्ला फोसावगोन आरो सोर मोनगोन बेखौ जोंनाथ' गयबारि समस्थियाव बिजाथि गैया होनना बुंब्ला भुल जागोन बिजाथि नागिरग्रा मानसि एभेलेबेल दं जोंहा 3 दङ 3नि बिथोराव सोर मोनगोन बेखौ जोंना गोजौनिफ्राय डिसाइड खालामगोन आरो बिथांमोना जायखौ हरगोन बेजोंनो जोंनि गयबारि ब्लकनि गासिबो दैदेनगिरियानो जा वार्कारानो जा बेजोंनो खामानि मावगोन आरो टाइमा जाथ'वाखै जिहेथु मास मोनथाम दंबावो हयथ' नभेम्बर मा होनो आगस्टनि फार्स्ट उइकफ्राव हयथ' बे केन्डिडेटनि डिक्लारेसना जानो हागौ आरो बेबाराव बिपिएफआ फैगोना रोखा जाबाय 100आव 100% रोखा खारन मानो रोखा बेयाव थानाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीया दिनै बुजिदों हाग्रामा महिलारि बिथाङा नङाब्ला बिटिसिखौ सालायनो हानाय नङा बिनिखायनो जोंहा मोनसे फोथायनाय दङ माने बिपिएफ दोलोआनो फैगोन आरो बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै बे ओनसोलाव थानाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि दैदेनगिरि जातीय आफादफ्रा दिनैहाय हाग्रामा महिलारिजों स्रोद माने सिरि रायलायखुमाबाय थादों आरो जों नोंथांजोंनो दं नोंथांखौनो जों गभर्नमेन्ट बानायनायाव जों सहाय खालामगोन होननानै बुंदों जों रावबो दल संगठननि खोथा बुङा खिन्थु फ्राय दल संगठनानो दिनै हाग्रामा महिलारिखौ सिप बानायनो थाखाय बयबो आवगायबोदों बेनिखायनो जों बुंगोन हाग्रामा महिलारियानो 100आव 100% एक्चुअल मेजरिटि लानानै गभर्नमेन्ट बानायगोन बेखौ जोंहा फोथायनाय दं